खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दायो जोङो चेन्नाइयाव दंफैयो नोंथांमोना बयबो मिन्थिखागौ सिगांनि ब्लगखौ नायदोंब्ला ओमफ्राय गोबावानो जाफैबाय आरोना जोङो ओमफ्राय थांनायनि टिकेटखौबो दानबाय 9 डिसेम्बराव थांगोन जोङो बेनिफ्राय खिन्थु भिडिअआ माला फैगोन आं बेखौ खिन्थानो हानाय नङा नोंथांमोननो माला एडिट खालामनाय जायो आरोना थ' दिनैनि ब्लगा जाहैबाय दिनै जोङो बेरायनो थांनो नागिरदों आरोना जोंनि पार्सनेल खामानिया इसे जोबथ'बाय दंबावो बेखौ मावबावनांगौ दङ आरोना खिन्थु दिनै नङा नालाय थ' जोङो दायो दसे बेरायनो ओंखारदों आरोना गोसोखौ एसे फ्रेस खालामनो थाखाय ओमफ्राय बयबो सानदों जानांगौ चेन्नाइयाव मानो फैदों होननानै थ' आं बेखौल' खिन्थानोसै जे चेन्नाइयावहाय जोङो हेल्थ चेकआपनि थाखाय फैदों सोरनि थाखाय फैदों सोरखौ लाबोदों बेखौ आङो खिन्थाबाय थाला नोंथांमोननो जास्ट माने जोङो डक्टरनाव फैदों आरोना बेनोसै ओमफ्राय जोंना डक्टरनाव थांनाय खामानिया जोबथ'बाय ओमफ्राय सानसे दंबावो आरोना चेकआप थ' बे जोबब्लानो जोङो न'आवहाय थांफिननोसै आरो थ' जोङो दायो थांनो नागिरदों मेरिना बीचआवहाय बिनि उनावहाय अबाव थांनाय जायो जेबो प्लेन खालामाखै जास्ट मेरिना बीचआव थांनो ओंखारदों आरोना जोङो ओमफ्राय दिनै बोथोरा गरम आरो बायरायावहाय बिसिनि गरमखौ आङो मोखाङाव मोदोमाव आथा मोनो आरोना सिथाबनाय ओमफ्राय बेवहायथ' जों फैनायनिफ्रायनो अखा बारहुंखा आरोना बेंगल साइक्ल'न नोंथांमोना मिन्थिखादों बे जादोंमोन आरोना ओमफ्राय दैबानाबो जादोंमोन एसे ओमफ्राय बेरायनो हायाखैमोन आरो गुसु जादोंमोन खिन्थु मैयानिफ्राय सान्दुं दुंफिनबाय आरो ओंखायनो दायो दिनै सान्दों जोङो दसे बेरायनानै फैनोसै होननानै ओमफ्राय नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ आं देखायलांबाय थानोसै जों दायो ओंखारबाय नै हटेलनिफ्राय अट' नेदों अट' ना मा हो बुंदोंमोन आङो वेगनार गारि ए बिराद सान्दुं दिनै गरमथार नै इनकाम टेक्स अफिस सफैबाय जों दायो ओमफ्राय ओरैबायदि सान्दुं ना साथा दं ना मा दङ आसामाव थांब्ला जोंखौ दा सिनायनाय नंलान्दां औ अमाबैसा जायाबानो जाबाय जोंनि मोखाङा जेबो नङा बेथ' थांगोननो बेरायनानै लानोसै ओरैजाय मेला जादोंमोन खोमा आंहा सानस्क्रिन एसे लागायनानै फैखादोंलै लाबोखादों आङो बेगाव सानस्क्रिन नाना मोनामदों बापरे बाप ओमफ्राय माबा बुंनो सानो देग्लाय दैजिं फेस्टिभेला बेयावनो जागोन ए आच्छा अर्गेनाइजारा सोर आंनो माबा लिडखौ नों लागोन क'अर्डिनेटर आङो क'अर्डिनेटर आच्छा जायगा नायनाय आंनि खामानिया दैया ओरैजाय एसे फैनानै दंमोनदां ना वाव ब्लु बिराद मोजां नुदों हाय नोंनि फार्स्ट टाइम बीच एक्सपिरियेन्स ना बीचआव फैदोंना फार्स्ट टाइम नुफेरखायाखैमोन खेबसेबो फिसौ सानैया नुबाय फिसौ सानैनि लागाव नुफैबाय दिनै आंबो फिसौ सानै औ वाव नै फाइनालि खाथियाव सफैबाय जोङो आयै साथा नांगौमोन ने जोङो लाबोनो आयो जाहाज मालाय सासेया दै गाहैबाय नै
फैदो दोहौखौ नाय औ फैगोन फैगोन 100 này hè ra माबायदि फिलिं जा Pilih. Artiku गानायनि गादो फैगोन ना फैया बिसिम औ udah di mana video sana kan माबासो बिसोरो गथ'फोरा जेराव जेराव थेवबो बिसोरखौ माबा एन्जय खालामना लाना फैदों नोंना ये Tanisha जों आबैजों Tanisha दा उनथिंजाय नै फैसिगोन दिया थ' नै नुफैबाय मेरिना बीच होननानै खोनायोमोन ओमफ्राय दिनै नुबाय आरोना नै बेनो आं नायनोनो हायाखै सान्दुंआ बिराद दंथारो बेहाय ओमफ्राय मोनाबिलियावहायसो सानसेट जाबा नायनो बिराद मोजां जायोनो माथो सानराइजआबो मोजां जायोनो आरो सासेयाथ' दैखौनो गाबाय थाबाय ओमफ्राय जोंहा नै गथ' बानायना गिनोबो ओंखारलायलाङो सानस्रिनोबो रोङा नालाय हाया रोंगौमोनदां सानस्रिनो रोंबाबो बेबायदि दैयाव सानस्रिनो हायाना जोङो रोङा जोंनि सानस्रिनाया जायाना जाया खोनादों aku balik itu betul deh jangan hari di mana jangan di mana ini bang Kamu nak berapa? Rồi bị ông thang nè, phi khay chứ? Ai ok đó? Bây giờ đang video làm đi. Chỉ bây giờ lấy phi à xem. Ayo đi à? Sigen nोंसिनाव sigen बे दैया र' बे मोनसे दैया sigen बे गैया मोजां ना Marina Beach सान्दुं गोसाथार दुखुआ लानानै थां दैया Lại này rồi. Để tôi làm. Lắng phi đơ. Rồi, lắng phi kinh. लांबाय दुखुखौ लांफैद' सुस्र'नानै ये एसेबाबो होलाङो फैगोन ना बिसिम फैद' ये Tanisha लिरलाय माबार बेयाव दाजा फैगोन दां दहाय फैदोंमोन माथो नैबे फैया Tanisha लिरलाय Tanisha दुखुआ ना सागरनि नाखौ हमदों आरोना बिसोरो बथलाव सोदों गथ'फ्रा
फैदो लांदो ये लांबाय दुखुखौ लांबाय ना दुखुआ थांबाय ये Yeay, day. Thằng sữa ấy bạn. Yeah, bye bye. Danger. Ay ini bursa pinang, Raja. Bursa pinang deng. Karena ada dumka. Pigen xe. Pigen roh. Mana itu video web saya ini? Gezeराव जायो. Still what day mana still there ocean ah? I don't know. Ê na fैदों नाथुर. Wena. Ê नै नाथुर ना. Indonesia tanam gede, masih moजां मोनो. Wah. My God. Này fैदो. Tampilnya deh, tampilnya saya begono siap. Relaxation. 아침가 포커스 아침어. Wow. Dah? Relax berbeda. नाथुरना फैदों आरोना मानैसो बिदिनो फिसा नाथुरना चेनेलाव थांबाय बेना गरायबो गाखोनो हागोन बेहाय फैबा गराय बिराद गरम जों फैबाय नै माबायदि एक्सपिरियेन्सआ मोजां नांबाय मोजां मोनबाय नुबाय ओरै गोसोमबो जाबाय एसे गोलैनोसैमोनबो हमथादों बोयो गोजाननि लिरनायखौनो नुला खानि जाबाय नै जाग्रा दखानफ्राबो खुलिजोबाखै दा मोनाबिलियावसो खुलिगोन फैगोन बे ओंखायनो दखानफोरा नै गोजानावसो बानायदों மூதாட்டியின் ஆலோசனையை இளவரசி கேட்டுக்கொண்டார் வலியை கடந்து கணவனை எதிர்கொள்ள தீர்மானித்தார் 12 மணிக்கு கணவன் திடீரென படுக்கையை விட்டெழுந்து அரண்மனைக்கு அழைத்து சென்று இளவரசி था मरीना बीच कौन सा है नहीं वो लोग गलत छोड़ देता है इसीलिए बहुत कस्टमर ऐसा आके इधर फंस जाता है अच्छा ये विवेकानंद हाउस विवेकानंद कल्चर सेंटर अच्छा वो वाला ना हाँ थैंक यू भैया असम हम कलकत्ता से अच्छा आसपास के हैं नेबर दोस्त ठीक है अन्ना नहीं बोलेंगे दादा बोलेंगे ना कोलकाता का है दादा धन्यवाद जों बिराद भुल जाबाय मेरिना बीच होनानै बेखिना पार्कखौ माने माबासो होनो विवेकानंद हाउस बीच दायो जोङो मेरिना बीचआव थांफिननोसै दायो जोङो असलि मेरिना बीचआव थांनो नागिरदों डेमो प्रेक्टिस खालामबाय बीचआव पिकअप सर 10 morning डेमो पिकअप morning डेमो टाइम kapan start 10 कितना बजे जाने से अच्छा होता है मंदिर कितना बजे खुलता है मंडे वाह मंदिर टेंपल कितना बजे हाँ when open ओपन हाँ open time हाँ time
Morning 8 o'clock, sir. 8 o'clock. 8 o'clock, level starting is closed. 11:30 close. Waterfall. Finish. Oh, alak days coming. Ah. Rainy. Nah, reels बनाइदिउँ एकजना reels. Reels बनाइदिउँ नि. TikTok. TikTok. Dong मोनगोन. थ'. जों दा नै मेन Marina Beach नि बाजाराव हाबफैदों. दा खम बिगौमोन. लोंगोन र' जुस लोंनांगोन र' दा लोंगोन थ' खेला गेलेनो नांगोन नैलाय संक'नि बुस्थुफोर नायनो हागोन दे दा नायग्रोना लानि दावराव जागौमोनथ' आरो दिनै सामोना लानानै थां औ सोंनो हागोन दे संक'नि गोजानै बुस्थुफोरा आयु बालायाव गरम मोनबाय गरमथ' गैया माबा गिलिर बानाया मेंगोन मामा एरबायना नोङो नैया सि फुड मासेनो जागोन मेंबायना बेचारा मेंबाय bad thing about Marina Beach बेनो पुरा मैला खालामनानै गालाङो नै लेथ्रायो पुरा जाबोर डाम्पिं एरिया सोनायफोरा बिराद लेथ्रा दहाय जों गेलेनायानो मोजां जादों बेहाय जानोल' आरोना थ' बैहाय नै नुदोंना मैला बिदि मानो खालामोथाय मानसिफ्रा छे जाबाय थ' नायनि होलाय छोटा वाला दिखाना भैया दिखाइए हाँ हाँ 30 रुपया दायो जों जिरायगासिनो सी फुड जानानै नायनोसै आरोना एक्सपिरियेन्स खालामनायनोसै बै मोनसे बिचानो मोजां ना मोजां बहुत मोजां लांदों बोराया बेहाय जानायनि थाखायल' आरोना नैहाय ओमफ्राय मुक्ताफोर मोनो भिउबो बारा मोजां नुवा माने बैयावबा एसे गोजाननिफ्राय नुयोथ' आरो दे राजा जानानै खिन्था मारै जाबायबो थालखौनो मोनासै आं मोजां दे बेखौ माबानानै हो सेबनानै हो आंबो आखाइ सुनांगोनसो जानाय नायनोसै दे हमना जादों मानो हमनो रोङाखै नाया ना आरो
bay vào lùi này. Luwinane na su dong sana hai nanga su Sa. Cái mà ra trên bề dài nó có thầu nắng vào. chi phụ trứng này ha này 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 Thế ra. Marina. Chán ra Khá mình hay cho vậy. vậy. Ăn cái đặt chim này. Baba. này xong con đi cái gì hai này má năng của mình cái này rồi nè design cái năng hot rồi ra anh nè Nang ba mà ba. Mấy là hấp xí mày. tên của nữa đem ba Đâu. orange nữa Chơi chơi đi. wow Không cái gì đấy chứ còn đang đứng vào đấy. Cái này đấy. Đây vào rồi. green green Ini tu tu. deh Susana này đừng ăn này Ini aku tadi nama fit corn. ôi sir memorial là white color nè ay này gajra raza gajra gajra malay deng Apa? akka na Saling ke curta ada warning sih. huh? How much 50 rupees which one Lima. everything is 50 lagay na yun yun nila bada size le laga Oke. Tayo sa mag-share video lang say. Daging. दायो जों फैबाय नै आन्ना मेम'रियेल बिसोरनि चिफ मिनिस्टारनि गोसोखांथियाव बेखौ बानायनाय जादोंमोननो Nudeng. Hari sini dong nih.
Hả? Hả? Mana? 하그래 모장들. Macam. बे मेरिना बीचनि खाथियावनो दङ आरोना माने मेरिना बीचआ बिनि खिथु उनथिंजाय दङ बिफाङा जि मोजां बैथिंजाय दङ डक्टर एमजिआर मिउजियाम फुल मिनिङा माथाय मिथिया Jananwi. Buji atau apa? Tuh, angse, beraibai. Ada. Mikun apa rak betul? Dah.